हाय लोगोफोर, दायो आङो नै बिराद खुसि आरो पार्लाराव दंफैयो। दिनै हेयार स्ट्रेट खालामनो नागिरदों आङो। सिगांबो खालामखांखाबायमोन, ओमफ्राय खानाया बिराद गाज्रि जाफिनबाय नै। सिगां खनब्रैयानो जाबाय आरो बानायनाया, ओमफ्राय दिनै खालामनानै होफिनसैनो आरो। नायलांबाय थादो लोगोफोर। खानाय बोनो मोनसिगोन लोगोफोर। सिगांबो बोखांखाबायमोन खानायखौ, ओमफ्राय दायो बोफिननोसै। बोखांनानै फैसा बिबा गैला। फैसा गैला आरोना। जोबथासिगोन एसेल'सै। बेखौनो साल'जोब्बाय। क्रिमखौ फुनखांबाय, दायो रानजासिम दसे लानोसै। लानसि जाखाबाय। बेदरनिबो नङा, दाउदैबो गैबावा। लाबोबाय, लोंनो बाथारदोंमोन आं। मेथाइबो गैया, ओमफ्राय बिलाइसो होफैबाय, बिलाइ गोरान। गोथावथार। बेरायदायाबो लोंसाबसे गैया, मेथाइ गैया। बानलै गोदै गैया, माबा गैया। संख्रि गैया, सिनि गैया आंहा। संख्रि मासो गैया, थावखाया, सिनि गैया, सापात गैया, बिदि सङो। लोंथारालां, इसे आराम दखान सा गोथाव लाबोबाय, थावजोंल' बुरखायबाय। सापात होखादों, सिनि गैया, संख्रि गैया दा। लोंफिननानै एसे बेराफाथोंसै। जायो माबा। आं बुंनो हाया मिथिगौ। सल' बायदिसो लोंनाय गावहा। गोदै जाथारनांगौमोन।
जाबाबो जायोमोन आं खानाया बोआमोन आं दंबावोसो lwnghwbai oमफ्राय सेकेन्ड दंबावोसो सेकेन्ड फुङाव सेकेन्ड क्रिम लंबो थांखिया लास्ट क्रिम फुनगासिनो बेखौ फुनखांबाथाय बोखांबाथाय गैला जोबसिगोन बारग'थारसिगोन जोबलायबाय दाना राननायखौ नेदोलाय दसे आरो खर' लोबफिनदोलाय आरो बोफिनदोलाय जोब्बाय जोबथारसिगोन लोगोफोर बेनो लास्ट क्रिम फुनबाय ओमफ्राय बेनि उनाव खर' सुनानै बोफिननोसै होमबानो जोब्बाय माबायदि नुखो खिथाहरदो लोगोफोर कमेन्टआवहाय ओमफ्राय दाथ' लोब्बासो मिथिसिगोन नालाय सानथामनि उनाव नायनोसै माबायदि जायो बाय बाय लोगोफोर